लासै लासै मिनिबाय थाना बेबार बादि मुहिनां महर दिन्थिबाय थाना आंनि बायलं गोसोआ आंनि सिमां रायजोआ गेलेबाय थाना आंनि लोगोनि जानानै आंनि लोगोनि जानानै आंनि लोगोनि जानानै आंनि आखायाव नोंनि आखाइ थागोन सुरफागोन नों आगान नोंजों लोगोसे आंनि नोजोरा आंनि मिजिंआ थाबाय थानो आंनि लोगोनि जानानै आंनि लोगोनि जानानै आंनि लोगोनि जानानै आंनि लोगोनि जानानै आंनि गोसोनि बिबार बारिया जिरायफैदों अराय आंखौ नेनानै आंनि हारसिङा आंनि निराशाया थाफानो